हाग्रासायावसो मादैया खना खनला मा दं मा गैया नागिरनानै जाजोबो। अर्गानिक बुस्थुखौ जानांगौनो। जाफैद' मा ओरै होसोलायबाय थानाय बिलाय ना हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। सनाफोर बेरे दाउ आदार होलांलायबाय नै आंहा, ओमफ्राय दाउ आदार होनायनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय। थ' बिदिब्ला सनाफोर दिनैबो आंनि भिडिअआव मा इन्टारेस्ट खालामनो हायो देखायलांनो नाजानोसै, नोंथांमोनहाबो नायलांदो। बिदिब्ला थ'दो आंजों भिडिअआव। नै दाउफोरा मान्दे मैगं खाहैनोसैलाय सनाफोर, आङो मान्दे ओंख्रियानो गैया मा जागोन दे मादैया। मान्दे खाहैनोसै एसेनो भाजा जागासे। नै जि सोमखोर बे नै सनाफोर हाग्रासायावसो जि मोजां नुवाखै। नै हाग्रासायावसो मादैया खना खनला मा दं मा गैया नागिरनानै जाजोबो। अर्गानिक बुस्थुखौ जानांगौनो। अर्गानिक बुस्थु मेरला बायनांगौनि प्रयजनानो गैया। हाथायावथ' दा मैगङा खालि बे मान्देयानोसै, मैद्रु मैगंबाथाय। कुलसा मासासे सब नै मुथानै मेंबाय मादैया, मुथानै मोनबाय। दिनैहाय मान्देखौ ओरै गोलाव हानानै जानोसै, गोराद्रायहाय। बिदि गोलावबासो जादों मोनो। सनाफोर मादैया बहलजों नाजों संलायबाय, रेडि जाबायानो। आं बहलखौ बिदि थुग्लिनो मोजां मोना, बिदि लदबसो जानो मोजां मोनो आं। बहलखौ थुग्लिनो सुखुवा, गावबागाव आइडिया आरो। ओमफ्राय मान्दे भाजा मोनबायानो, बेबो मोनबाय। बांद्राय मोनद्रायबा नालहे मोनामो, खासा खावरासो जानांगौ मान्देखौ। सनाफोर मादैया ओंखाम जानो रेडि जालायबाय। नै ओंख्रिया दिनै बेदर गैया दिनैबो, ओमफ्राय बहलजों नाजों फासि सादोंमोन सनाफोर, देखायलायासै आं। नोंसोर आरो माबि होनहरदोंलाय। ओमफ्राय नै बानलु गोरान बाथोन सिफ्लेनोसै आं, ओमफ्राय मान्दे भाजा। बाथोनबो देस्लाबनो हायासैना, खामानिया फुङावबाथाय एकदम हास्लाबा। बानलु गोरान बाथोन सिफ्लेनोसै। जानो लुबैना मोदोमजोब्बाय। बानलुआ एसे सेरोमहांबायलै, थोरसियाव लानांगौलै, हानहरनो बावो। सामब्रामजों बानलुजों सिफ्लेबाय, थोरसियाव नङाबा जाया। सनाफोर मादैया जानोसैलाय, नै भाजाजों जागोनसै। ओंख्रिखौनो नांलायबावलासो, बिराद गोथाव। बानलु गोरान बाथोनजों नोगोद गोथाव जाखाबाय।
होबानो हाबखायो फाग्लासो जागोन मासि गोथावथार बहल ना फोरलावा नाया नांदोंमोन सिंगि माब्रै सल मासे मागुर मासे ओमफ्राय फोरलागर फिथिख्रि दिनैबा ना जानायखौबा सोरबा मा कमेन्ट हरगोन बाहाय सोरबा जि बोरैबा कमेन्ट हरलाबायग्रा जाबायलै बिमादैखौ मा नुदों बिसोरो इमान भद्र मानसिखौ मादैया मावो दाङो जायोल' मालायनि रावखौबो टेनसन गैया रावखौ खबर लानो आंनि गोसोबादि आं मावो आं दाङो आं जायो मालायफोरजों थांलाय फैलाय खालामनो टाइम गैया मावनांगौ दांनांगौ जानांगौ सनथलानि मालाय मानसिफ्रा ना बेदर जायानो कमेन्ट हरसोलायो माथो मानसिफ्रा ना जानायखौ ओमफ्राय सनथलानिसो जाबाय आंना जानांगौ लोंनांगौ सानसेबाबो थैखानांगौ आंनाथ' बेनोखासै बिदिसो आंना उनावबा उजिफिनला मानसिफोराव उजिनायखायसो बिदि मोनजादों ना मा सनाफोर मादैनासो बिदिल'सो बारा माबा माबिफोरजों लेनदेन गैया गाज्रि कमेन्ट हरनो नाङालै सनाफोर सोरबा जि बोरैबि खायथा कमेन्ट हरलाबायो आंनि सोरबा सुथुर ना माथो आं मोनसे कमेन्टआथ' जि गाज्रि कमेन्ट हरदों सासे मानसि इमान लेक्केसारा जायो मानसिनि बेबहारा बुंथावै कमेन्ट हरदों प्रयजन जाबा आं बुंगोन र' मानो होननानै बिदि कमेन्ट हरलाबायदों गाज्रि न'आव थांनो नागिरहैजागोन मादैया देन्जारसो मादैसो बिमादैया देन्जारसो लिस्टआव लिरना लाखाजोब्बाय आं सोर मा एड्रेस नागिरना थांजागोन आंजों मादैया मादैसो मादैनि रुलाव दं मादैया नोंसोरखौ गोजोन होनो थाखाय आं बेसेबां खस्थ' मेहनत खालामो टाइमानो गैया मादैया भिडिअ गानायनो टाइमानो गैया थेवब्लाबो 8टा 9टायाव भिडिअ कमप्लिट खालामनानै आं नोंसोरनो बेसेबां नायहैयो मादैया टाइम मोनाबाबो गोलोमफ्रु इमान खस्थ' मोसायो प्रेक्टिस खालाम मोना मालायनि बादि बारा इउटुबखौनो बन्दसो खालामसैलां बिदि कमेन्ट हरलाबाय थाबा आं नायबाय खोनासंबाय आं मालायखौबो होनो आंखौबो दा होनसै ओंखायनो आंखौ सोरबा आवलायबा खिन्थु मोदाय रानि सिखारो अरख्लाबनो लुगैखाया दिनै ओंखाम जानाया कमेन्टनि बागै रायलायसो बेनो जाबाय हरखायो बिदिनो हरखायो सेज' खालामनांगौ होनबा जायाथ' नों अफुजोबथ' हरनायखौ रावबो बुङालासिनो थानो हाया मादैसो मादै रावबो नङा जों जानला मानला माबा माबिफोरखौ खर' थिखिनाव हमनानै बोखोग्राखौ बोरैबि मानसिफोरखौ आंनि दखान खाथियावथ' जानला मानला सुइटिं दा खालामलाबायफैदों सोरबा लागाला मोनलाङाखै आं दखान खाथियाव सासे मानसि
सोरखौबा लोगो मोनफैबाय थाग्रा दं र' मालाबा हमगोन आं नायगासिनोसो दं आं बेखौ सालिखौ नाम रायलाय आं नुगासिनो दं मालाबा मोनगोन मादैजों मादैया बिदिनो ओरै साबदारे हमना ओरै थिखोग्रासो नुखानानै दंबावोसो मादैया सासे सनाफोर दिनैनि ओंखाम जानाय भिडिअ'आ जि माबा माबि कमेन्ट फरायलाबायना ओंखाम जानो माला जोखो फात्ताखौ मोनासै आंना बिदिनो रायलायदावबा पेक मोरै थाङो कम्पिउटारसो लायलाय ओंखारलांजोबो थ' सनाफोर जोब्बाय दखानखौ दिनैहाय सिलिं होलायबाय दिनैबो सानसे बिसोरजोंनो थाफैलायबाय आं दखानाव दिनै सिलिंनि खामानि सिलिं होखांबाथाय बिटि होनांगौ बिटि होखांनानै रं सं होनांगौ जासिगोन आरो मादैनि दखाना बारा गोबाव गैला नै आंहा 5GB सिम फानग्रा जादों गमस्था थाबाय आं दिनै सानसे सिम दखानाव 5GB नांगौबा लांफैनो ना नांगौबा ना लानो लुगैदों नोंसोरो मादैनिखौ आरो नै मबाइल दंबावोसो नै मबाइल नांगौ नामा नोंसोरनो मबाइल गोजाम दं नै नांगौ जायो मा नाम आजा हारसा गथ' सोन्दैया नाम कि ककसन आजा कि My name is Junoti হৈছে দে হৈছে কক নাম কক আজা কক নাম কক good boy बे सौखिखौ बानायहोबाय आं बेसाराफोर थांनो खाबजाबथारमोन हो रायनानै ब्रा बानायहोबाय आं बिसोरखौ आं जिरायग्रा सौखि बानायबाय नै ओरैनो जाब जुब नै आंना सौखिया कमप्लिट जाबाय मावनाया मालाय नै भिडिअ खालामथारलायलायदों गावसोर 15 आगष्टनि जोंनाव क'क्राझार हायार सेकेन्डारियाव नै प्रेक्टिस खालामगासिनो थ'दो थांनोसै नायखांबाय जोंहा फिसाजोमोनहा थांबाय आं फिसाजोमोनखौसो नायनो होननानै फैदोंमोन गैला आरो